Praise the Lord बयनिबो सिगाङाव जोंनि गोजौसिनाव थानाय आफा इसोरा बाखनाय जाथों नैथियावहाय बेयाव आंजों लोगो लानाय साफ्रोमखौबो आंनि बे गस्पेल मेसेन्जार चेनेलनि जानानै आंनि गोसो इसिंनिफ्राय फोरबोनि मुङाव अननाय सिबिनाय लोगोसे गोजोननायखौ जासिग्रोबाय दिनैनि बे हाबाफारिखौ जागायनायसै आं नोंथांमोननि सिगाङाव सासे आब'जों फन कल रायलायनायनि रेकर्डिंखौ खोनासंहोग्रोनो सानबाय अब्ला नोंथांमोना खोनासंदो आं दाख्लैहायनो आं बाबानि थाखाय प्रार्थना खावलायहरदोंमोन ना बेयो बाबाया मोजां जाबाय बाबु आच्छा दे प्रेज द लर्ड इसोरनि अननायजों नोंनि बिनायजोंहाय मोजां जाबाय दे मोजां ओमफ्राय नै फंबाय आं आरो खावलायबावनो गोसो जादोंमोन दा आंनि बिखायानो एकदम सुखा थाबाय थायो सप्तासेयानो जाबाय नै दिनैजोंहाय गोजोना दिनैहाय रासिन खामानि बिनि थाखायहाय प्रार्थना खावलायहरबावदोंमोन आं फंबाय दे जागोन दे माने आंनि फिसाफ्राबो एसे साबसिन बुजिगासिनो दं फंबाय नोंसिनि थाखायबो लाफाबाय थाबाव दे कल खालामगोन नङाबा आङो नों उसुबिदा नङाबा माबा बुरैयाबो एसे साबसिन जादों गुबुन दिनावहाय रायज्लायदोंमोन दा ओमफ्राय दा सम रायज्लायथ'वाखै मोजां जादों आं दा नोंजोंबो गावनि सिगाङावनो रायज्लायनो हायो आरो जेबो नङा दाख्लै सिगाङावथ' आं फनखौहाय हरखुमादोंसोमोन ना ओमफ्राय दा गावबो मेसेजजोंहाय बुंहरदों होनदोंदां नोंनोहाय आंनि थाखाय प्रार्थना खालाम होननानैहाय मेसेज हरदों नामाथाय मा नाम लिरना हरदोंथाय हरदों खोमा होमबा बे गासैबो नोंनि बिनायजों ओमफ्राय इसोरनि अननायजों फंबाय बेबायदिनो सानथामनि उनावहाय आब'आ आंनो आरोबाव कल खालामफिनबावबाय हेल' फंबाय आं दाख्लैहाय बिखा सानायनि ओमफ्राय सानदुंहाय सिथर जानायनि प्रार्थना बिदा हरदोंमोन ना फंबाय आं हरावनो सोखाजानायखौ मोनदों फंबाय इसोरा बाख्नायजाथोंसै हालेलुया प्रेज द लर्ड फंबाय दे इसोरनि इसोरा बाख्नायजाथों आं दा मोजाङैनो दं फंबाय दे इसोरा बिराद मोजां खामानि मावदों आंनि जिबनावहाय दे मोजां जेब्लानो आं नोंनो खोन्थाहरदों मोनायावहाय मोजां उन्दुदों उनावहाय सिरि मोनबाय आं सालायावहाय थुबो गैले ओमफ्राय आंनि बिखा सानायाबो स्रां थांबाय आं सानबाय इसोरा आंनि जिबनावहाय बिराद गिदिर खामानि मावबाय फंबायनि आर'जखौहाय खोनासंबाय माने आं बिराद रंजानाय मोनदों फंबाय दे इसोरा बाख्नायजाथों इसोरा बाख्नायजाथोंसै अब्ला नोंथांमोना दिनैनि बे भइस कल रेकर्डिंनि गेजेरजों मिथिखाबाय जानो हागौ बेयाव रायलायनाय आब'आनो जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्टनि आं बिनि मुंखौहाय नोंथांमोननि सिगाङाव साइलेन्ट खालामनायनि ओंथियानो बेनो आब'आ आंनो सेक्रेटैसो बेबायदि फन रायलायखुमानायनि गेजेरजों इसोरनियाव आर'ज गथायदोंमोन आरो बेबायदिनो फोथायनानै आर'ज खावलायनाय आब'नि गासै आर'जखौ दिनै इसोरा खोनासंबाय आरो बिथांनि जिबनाव दिनै रंजानायखौ मोननो हाबाय आब'आ जेब्ला आंखौ कल खालामोमोन बे समाव थाखुमा जेननानैसो कल खालामदोंमोन जाहैबाय बेयो न'खरनिफ्राय एसे साइडआव थांनानैहाय बा गावनि बिसायनिफ्राय एसे आन्दोआव थांनानै गावनि न'खरनि सोद्रोमाफोरनिफ्राय एसे आन्दोआव थांनानैहायसो इसोरनियाव बेबायदि आर'ज गथायदोंमोन मानोना बिनि बिसायनि नोजोराव फन रायलायोब्ला बिनि बिसाया बोराबनाय मोनो बेनिखायनो आब'आ आन्दोआव थानानैहाय आंनिसिम आर'ज खावलायदोंमोन नोंथांमोना बे कल रेकर्डिंआव खोनादों बे आब'नि बिसायनि थाखाय आर'ज खावलायदोंमोन आरो बे आब'नि निजा गावनि असे बिफानि थाखाय जि सानाय सुनायनि थाखाय आर'ज खालायदोंमोन बियो थारैनो इसोरनि अननायजों सोखाजादों आरो बिनि बिसायाबो दा बेबायदि सिगांनि बायदि नंला होननानै आंनिसिम फोरमायहरदों जेरैहाय फन रायलायनो हायामोन बिनि सिगाङाव मोजाङै नाथाय दा आंजों जेब्ला फन रायलायदों आब'आ गावनि बिसायनि सिगाङावनो रायलायदों जाहैबाय बेनिखायनो इसोरखौ जों बे समाव हामबायनि धन्यबाद होनो नोंथांमोना खोनासंनो मोनदों जोबथि सिरियाव बे आब'नि जिबनाव मोनसे गेदेर इसोरनि बोलोगोरा सोमोगोनां महिमाखौ बियो मोननो हादों बेनिखायनो इसोरखौ जों बे समाव बाख्नायनि जेब्ला बियो गावनि बिखा सानायाव गोग्लैसोनानै दंमोन गावनि सालायफ्राव सिथर बेरनायजों गोग्लैसोनानै दंमोन बियो फोथायनायनि गेजेरजों इसोरनि आर'ज खावलायदोंमोन आर'ज खावलायनायखौ इसोरा खोनासंनानै हरनि उन्दुनानै थानाय समावनो बिनि गासै बे सानायफ्रा बिनि बे गासै सिथर बेरनायफ्रा सोखा जानायखौ मोनदोंनो बियो जेब्ला हरनि समावहाय सिरि मोननानै आन्दाज लाबाय गावनि सानायफोरखौ बियो थारैनो सोखा जाबाय बिनि सालायफोराव सिथरफोरखौ
आन्दाज खालामबाय अब्ला बेफोर गासिबो सोखा जानायखौ मोनबाय होनना बुंदों। बेनिखायनो इसोरखौनो बे समाव आब'आ धन्यबाद होदों। गोबां उसुबिदानि थाखाय लोगो लोगो आंनोहाय बेबायदि इसोरनि महिमानि थाखाय बाख्नायनायखौ हरनो हायाखिसैब्लाबो साननैनि उनावहाय फुंनि समाव कलनि गेजेरजों आंनो आब'आ गावनि बे इसोरनि टेस्टिमनिखौ आंनो खोन्थाहरबाय। बेनिखायनो इसोरखौनो जों बे समाव बाख्नायनि आरो जों हामबाय होनो। प्रेज द लर्ड। दिनै नोंथांनि जिबनावबो इसोरा दिनै गेदेर खामानि मावनो थांगासिनो दं, नाथाय नों फोथायनो हानो नांगोन। जों दिनैहाय जिउआव गोबां सैनाङो, गोबां भुगिनाङो, नाथाय बिनिफ्राय बारग'नायनि राहाया केबल इसोरनियावल', प्रभु जिसु ख्रिस्ट'नियावल' जों मोननो हायो। बेनिखायनो जों बे समाव बाइबेल सिरिनायनि 1 पिटरनि 5 बालाब 6 सिरिनिफ्राय 7 सिरिसिम जों बेयाव नायनि। बेयाव बेबायदि बिनिखायनो नोंसोर इसोरनि बोलोग्रा आखाइनि सिङाव था, नांगौ बोथोराव बियो नोंसोरखौ फोजौगोन। नोंसोरनि गासै दुखु दाहानि बिबानखौ बिनि सायाव हो, मानोना बियो गासैखौबो बानस'यो। प्रेज द लर्ड। दिनै आब'नि गासै दुखु दाहा आरो निदानखौ दिनै फोरबोआ बानस'नानै लादों। आब'नि जिबनाव गोबां दुखु आरो दाहा दंमोन, बेखौ दिनै इसोरा खुसि खालामबाय सोलायनानै। बेनिखायनो बे समाव आङो बे आब'नि बिसायखौहाय खावलायदों, आब'नि सायाव नों जेबो गाज्रि नोजोर लानो नाङा, मानोना बेनि साननाया दिनै नोंनि थाखायसो, बेनि साननाया दिनै नोंनि न'खरनि थाखायसो, आरो बेनि साननाया नोंनि गथ' गथायफोरनि थाखायसो। बियो माब्लाबाबो गाज्रिखौ सानाखै, आरो नोंनि मोजांनि थाखाय दिनै इसोरनियाव आर'ज खावलायनायखौ, इसोरनियाव आर'ज गथायनायखौ दिनै खोनासंजाबाय। मानोना बियो नंगौ आरो सैथो आरो फोथायनायजों, आसा खालामनायजों, भरसा खालामनायजों दिनै फोरबोनियाव फैदों। नोंनि जिउनि गोजोननायनि थाखाय, नोंनि न'खरनि गोजोननायनि थाखाय। बेनिखायनो बे समाव आं आब'नि बिसायखौ खावलायदों, मानोना बियो नोंखौ अनोखायसो, नोंखौ मानियोखायसो, नोंनि गासै साननायफोरखौ बे सिगाङाव दोननानै दिनैहाय नों जेखौहाय गाज्रि मोनो, दिनैहाय नोंनि सिगाङाव फन रायलायनायफोरखौ नोङो सुखुवा मोनोखाय बे नोंनि आन्दोआव थानानैबाबो दिनै इसोरनियाव गाबज्रिदों। गाबज्रिनायखौ दिनै इसोरा खोनासंबाय। बेनिखायनो अनलायग्रा लोगोफोर, नोंथांमोननि जिबनावबो बेबायदि गोबांथार दुखु आरो जारला जेंनाजों सैनांनायजों भुगिनांनानै दंब्ला नों इसोरनो हगारनानै हो। इसोरानो नोंखौ जोथोन लायो होनना बुंदों। इसोरनि बोलोग्रा आखाइनि सिङाव जोंखौ थानो होदों। जों फोरबोनि बे गांखंआव बोजबनानै लाजायोब्ला नोंथांनि जिबनाव माब्लाबाबो दुखु निदान फैब्लाबो नोङो सहायनो हायै जानाय नङा। नोंनि जिबनाव इसोरा थायोखाय नों गासैखौबो सौसिलांनो हागोन। प्रेज द लर्ड। आरो नोंथांनि नांगौ समाव बियो नोंखौहाय फोजौखांगोन होननानै बुंदों। नोंखौ अननायजों दिखांनानै लांगोन। नोंसोरनि गासै दुखु दाहानि बिबानखौ बिनि सायाव हगारनानै हो फोरबोनो। फोरबोआनो नोंसोरखौ जोथोन लागोन होनना बुंदों। मानोना बियो गासैखौबो बानस'यो। दिनै आब'नि जिबनाव बेबायदि गोबां दुखुनि जेंनाखौ दिनैहाय इसोरनो गथायनानै होबाय। इसोरा बिनि जेंनाखौ खोनासंबाय आरो बिनि जिबनाव, बिनि न'खराव गोजोननायखौ मोनबाय, रंजानायखौ मोनबाय आरो सान्थिखौ मोनबाय। बेनिखायनो अनलायग्रा लोगोफोर, दिनै नोंथांनि जिबनावबो आंनि जिबनावबो बेबायदि गोजोननाय, सान्थि जोंनो नांगौ। जों दिनैहाय नागिरगासिनो थायो। जों नाथाय इसोरनि अनगायै जों बे गोजोननाय, सान्थि आरो रंजानायखौ जेरावबो मोननाय नङा। अनलायग्रा लोगोफोर, अब्ला फैदो बे समावहाय जोङो बेबायदिनो इसोरनियाव जोङो गाव गावनि गोसोफोरखौ गथायनि, जोंनि खामानिफोरखौ गथायनि, जोंनि गासै थांखिफोरखौ गथायनि। इसोरा जोंनि जिबनाव थानानै आरो बेबायदि गेदेर गावनि महिमाफोरखौ नुजाथि होयो। लोगोसे बे समाव आं खावलायबावगोन, बे आब'नि न'खरनि थाखाय जोङो आरोबाव आर'ज खालामबावगोन। आरो लोगोसे बिनि बिसायनि थाखाय जोङो सासे फंबायनि आर'ज खावलायनाय फैदों। फनान मोसाहारि, बे गावनि फिसाजोनि दिनैहाय बार्थडेनो, बेनिखायनो आर'ज खावलायदों। बे समाव जों आर'जआव लाफागोन। फंबाया गावनि फिसाजोनि नामखौ लिरनानै हरोब्ला मोजां जागौमोन। जेबो नङा, दाबो इसोरा गासैखौबो मिथिग्राखाय जों इसोरनो गथायगोन। बे समावहाय जों आब'नि न'खर, लोगोसे फनान मोसाहारिनि फिसाजो, बिथांनि थाखाय जों आर'ज खालायगोन। आरो लोगोसे जायफोर बिथांमोना बे भिडिअखौ नायगासिनो दं, बिथांमोननि थाखायबो जों लोगोसे आर'ज खालायनि। बे समावहाय जोंनि गोजौसिनाव थानाय सोरगिनि गोथां आरो गोथार अनखुसिर आफा, नों आफाखौ दानो बे समाव हामबायनो। नोंनि गेदेरथा अननायखौ मोननायखाय दिनै बे समावहाय नोंनि आथिं गुदियाव फैनो, नों बाख्नायनो फोरबोफा, नोंखौ हामबाय होनो बे मोजां समखौ जों मोन्दों। बे समाव नोंखौनो हामबाय होनो फोरबोफा दानो बेसोर गथायदों। चिरांनि जि सासे आब' दिनै गावनि जिउनि सायख' होबाय, बिनि सायाव आरोबाव नोंनि अननायखौ दोनफ्लायबावदो फोरबोफा। बिनि न'खराव, बिनि बिसायनि सायाव, बिनि गथ' गथायफोरनि सायाव, बिनि गासै खामानियाव थानानै नोंनि जोबनो गैयै आशीर्बाद आरो अननायखौ होफ्लायदो। बिनि बिसायनि गोसोनि दरखौ नों दिनैहाय खेंनानै होनायनि थाखाय नोंखौनो हामबाय होनो बापा। आरो दान बेसोर गथायदों फोरबोफा। जोङो सासे फंबाय फनान मोसाहारि, बे गावनि फिसाजोनि दिनैहाय 4 बोसोराव दिनै आगान सुरबाय फोरबोफा। नों बेखौ जोनोमनिफ्राय दासिम जेरैबायदि अननायजों मोजाङै दैदेनना लाबोबाय, आरो बे उन्दै गथ'सा
भरसाखौ नोंफोरनाव गथायबावदों प्रभु दिनैनिफ्राय जि गोदान बोसोर बेयो 4 बोसोराव आगान सुरबाय बिनि जिबनाव नोंनि जोबनो गैयै आशीर्बाद आरो अननायखौ होफ्लायदो प्रभु बे मोजां फरायनो हानाय मोजां साननो हानाय आरो मोजां देहा बेनि होफ्लायदो प्रभु बे देरनानै सासे नोंनि मोजां सोद्रोम आखुनि नोंनि फिसाजो जानो हानाय बायदि बिनि जिबनाव थानानै जोबनो गैयै आशीर्बाद होफ्लायदो प्रभु आफा आरो बिसासखि बे समाव गथायदों प्रभु आफा जायफोर बिथांमोना बे भिडिअखौ नायगासिनो दं बिथांमोननि गोसोनि साननाय गासैखौबो नोंफोरनाव गथायदों जि मावनो लानाय हाबाफारि गासैखौबो नोंनि आथिं गुदियावनो गथायदों प्रभु आफा नोंनि अननायजों बिसोरनि गासै खामानिफोराव थानानै जाफुंसार खालामदों बिथांमोननि गोसोआव बिथांमोननि देहा सोलेराव आरो बिथांमोननि साननायफोराव गासैयावबो थानानै हेफाजाब खालामदो आरो दैदेननो प्रभु आफा नोंनि जोबनो गैयै अननाय आरो आशीर्बाद आरो बोरखौ होफ्लायदो हामबायनो जोंनि आरज खोनासंनायनि थाखाय प्रभु आफा बे समाव गथायबाय जों साफ्रोमनि गोसो मोदोम जिउ आरो बाखि सम्मानिखौ नोंनि आथिं गुदियावनो गथायनानै सासे बासारा ख्रिस्ट'फोर जिसुनिफ्राय आमेन अब्ला बे समाव गोजोननाय थाबाय आंजों लोगोसे जागायनायनिफ्राय जोबजासे नोंथांमोना बे हाबाफारियाव थाफानायनि थाखाय बे समाव नोंथांमोनखौ खावलायो सोरबाफोर बेबायदिनो आरजनि खावलायनायफोर टेस्टिमनिफोर होनो दंब्ला बे दहायनि स्क्रिनाव नुजानाय आंनि नाम्बारावहाय कल खालामनानै हरनो हागोन आरो मेसेज खालामनानै हरनो हागोन नङाब्ला वाट्सएप खालामनानै हरनो हागोन आरो बे समाव नोंथांमोनखौ आं खावलायदों सोरबाया आंनि बे चेनेलावहाय गोदानब्ला अननानै आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो बे बेल आइकनखौ थुनानै होदो जाहाथे जेब्ला आं गोदान भिडिअ आपल'ड खालामो भिडिअखौ नोंथांमोना गिबियै नुनो मोननाय बायदि आरो हानायमानि शेयार खालामदो जाहाथे बेबायदि अननायखौ नोंल' नङा आंल' नङा जों बयबो मोननाय बायदि इसोरा जों साफ्रोमजोंबो लोगोसे थानानै दानिफ्राय जोबथाराजासे जोंखौ दैदेनथोंसै बे समाव दिनैनि हाबाफारिखौ बेखिनियावनो दोनथ'बाय गोजोनथोंसै